Khana 15 August 76 Independence Day एबा भारत हादर यौगमानि साल भारत हादर यौगमानि साल त्रिपुरा हास्टेनि जत लोकरनो आनि सागबाय थां ते TTAADC नि अंगै पाइप्ले हामजानमा ते खुरमाय आफार भारत हादर यौगमानि साल जों सिनि बसकांनि त्रिपुरा दफानि हामख्रायरनो नाहरै ते बोसिनि जे ताबकनि उबाग्रानि नेतृत्वे जों थानसा अंगै त्रिपुरा यावलायनायनि बागै जों जबा खायलायदोंमोन न स्प्रिट बायनो जों फायनाय साल तेबो ग्राद ते थानसा खलायै सिनि त्रिपुरा नबो हायनो जों यावग्रदानि बागै जों सागथार लायनानै नांनाय थानसा लायनानै नांनाय जों भारत हास्ते भारत हादर यौगमानि बाहायखि यौखा जे भारत हादरनो फियावनानि बागै जबा खाय थांनाय जोंनि हानो हामजानाय दखानो हामजानाय थै थांनाय गोबांमा लिडार्स ते असंख्य सिनिया दाखौ भारत हादरनि बर'नोबो जों मैद खायलायै बर'नि इन्सपिरेसन बाय जों बसकांनि साल जोंनि दखानोबो जों बाहायखे फियावलायनाय बनो जों वानस लायै बसकां आर'लायनाय जतन हामबाय खुलुमबाय।